हेलो लोगोफोर गुड मर्निं दासो डिउटिनिफ्राय सफैदों आरो दिनै जानुवारिनि 1 तारिखै बन्द'मोन नालाय मैयासो 2 तारिखआव आं नाइट शिफ्टआव थांदोंमोन आरो बै नाइट शिफ्टआव थांनानै दा फुङाव ओंखारबोबाय नालाय कम्पानिनिफ्राय मोनसे गिफ्ट हरदों मा गिफ्ट हरदों बेखौनो खोन्थानो थाखाय आं नोंथांमोननो खोन्थानोसै मा गिफ्ट बियो नाय बे जाबाय जानुवारिनि 1 जानुवारिनि माने मिथाइ हरदों मा हरदों नाय नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना मोनसे खोन्थिनि बेयाव हरदो मुरि पेकेटसे नै मुरि पेकेटसे ओमफ्राय नै मिक्सार पेकेटसे लोगोसे आरो नैयाव माबाफोर मिथाइफोर हरदो सिङाव बेयाव आरो लोगोसे आरो मोनसे दंबावो बेयावबो मा हरखो बेयावबो माबाफोर मिथायानो जागोन मोनसे खुलिनानै नोंथांमोननो खोन्थिनि आङो र' औ दे एक खुलिफैनाय मोनसे नोंनि मोननायखौ खुलियाखै लाबोनाय खुलिनायखौ नों मा हरदों मिथाइया मा दोङो गाइस बिदिनो कम्पानियाव गेजेर गेजेर मिथाइफोर हरो फुजाबाबो आरो मायाबा गिफ्टबो हरो मा हरदों नाय जोंहा सानै नालाय नैयो केक नै लोगोफोर इमान मोजांथार केक हरदो बेयाव फिसा पेकेट मोनसेयाव आरो गेदेराव नाय इमान बुरजा मिथाइ हरदो लोगोफोर भेराइटिस मिथाइ मिक्स खालामनानै बाक्सायाव सोनानै हरो बिदिनो जोंनो सेमा फुजाबाबो कालि फुजायाव दुर्गा फुजायाव मिथाइ ओमफ्राय लोगोसे गिफ्टबो हरो माब्लाबा कुकार नङाबा टावाफोर बेफोरबायदि बुस्थुफोर हरबाय थायो जायखिजाया नोंथांमोनाबो जानुवारियाव सोर अबेखै बेरायनो थांदों सोर मा पिकनिक जाखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय दिनैनि दिना जाहाथे नोंथांमोना गासैनाबो मोजाङै थाङो बेखौनो इसोरनि आङो आरज गाबो आरो गासैबो जाहाथे बे बोसोरा नोंथांमोना मोजाङैनो थांथों होननानै आसा खालामबाय लोगो मोनगोन उनाव आरोबाव बेफोरबायदिनो भिडिअ लानानै गोजोन्थों।